खुलुमबाय लोगोफोर बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार सोलिफु रादाबाव बयखौबो बरायबाय। दिनै 5 मे बुधबार। अन्नानै रादाबखौ फारियै जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दं दिनैनिफ्राय रायजोनि गासैबो फरायसालिमाफोरजों लोगोसे सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द फोसावबाय। कभिडनि गिख्रंथाव गोसारनायखौ नोजोर होनानै बे थांखिखौ लादों आसाम सरकारा। मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावनानै बुङो दि थि नङै समसिम रायजोनि सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन। लोगोसे बुङो दि 300 बेरामि गैयाब्लाबो रायजो नाङैनो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन होननानै। मख'जाथाव दि रायजोआव गोख्रै कर'ना बेरामिनि अनजिमाया बारायनो हमदों। दिनै सा 80निबो बारा सुबुङा कर'नायाव गाग्लोबजानानै जिउ गोमादों। सोनाब बेंगलाव दुंहाव थासारि। जिउ रैखाथिनि थाखाय आसामसिम खारबोदों बिजेपिनि मावथिफोरा। सोनाब बेंगलाव बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ होनायनि उननिफ्रायनो रायजोआव जादों हिंसायारि जाथाय। बे हिंसायारि जाथायजों थांनाय सानथामनि गेजेराव 10 सुबुङा रुंसारि जादों। गुबुन फारसेथिं हिंसायारि जाथाया बांनायनि गिखांनाय सोमजिदों ओनसोलाव। लोगोसेनो खौरां मोननाय बायदिब्ला सोनाब बेंगलनि हिंसायारि जाथायनि थाखायनो माखासे बिजेपि दोलोनि नखरनि खमैबो 300-400 सुबुंफ्रा आसाम फारसे खारखोमाबोदों। बे खोथाखौ आसामनि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि जोहै फोरमायदों। लोगोसेनो सोनाब बेंगलनिफ्राय फैनाय दुखुथिया नखरफोरनो थानो थाखाय जायगा आरो जानायनि राहा खालामनानै होनाय जागोन होनना बुंथिदों। नसुंसे रायजोआव बेफोरबायदि हिंसायारि जाथाय जानायनि थाखाय हेमन्त बिश्व शर्माया ममता बेनार्जीखौ गोख्रों रावजों सोंखारदों। दरं जिल्लानि एसपिजों लोगोसे सा 34 पुलिसनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। हादोरजों लोगोसे आसाम रायजोनि खना खनला गिख्रंथाव महर लादों कर'ना बेरामनि गोसारनाया। बेबायदि समावनो दरं जिल्लायावबो कर'ना बेरामनि गोसारनाया गिख्रंथाव महर लादों। दरं जिल्लानि एसपिजों लोगोसे सा 34 पुलिस जवाननि देहायाव मोनदों कर'ना पजिटिभ। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। कर'ना जिउसानि थाखाय क'क्राझारावबो 2 रिंगानिफ्राय दखान फालांगियारि फसंथान बन्द खालामदों। सोरखारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरावबो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय खालामदों दखान फालांगियारि फसंथान बन्द। सोरखारा फोसावनाय सबखौ मानिनानै क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना बेलासिनि 2 रिंगा सम जानाय लोगो लोगो गासैबो दखान गिदिर फिसा गासै मलफोरखौ बन्द खालामनांगौ होनना फोसावदिंनाय लोगो लोगो क'क्राझार सहरनि फिसा गिदिर गासै गलाफोरा बन्द लाखियो। बाक्सानि मुसलपुराव मोब्लिब बिफाना रायजोफोरखौ गिखांहोदों। दान मोननैयावनो 4 लाख रां बिल फैदों। नाथाय मा जाहोननि थाखाय मोब्लिब बिलफोरा दान मोनसेयावनो 10,000निफ्राय जागायनानै 4 लाख रांसिम फैदों आरो मा राहाजों बेफोर मोब्लिब बिलखौ होनो हागोन? गामिनिनो माखासे सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिगां समाव 1 बोसोरनि सिगां बिलफोरा एसेबां बुरजा फैयामोन। नाथाय थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बिलफोरा गनायजाथावै फैबाय थादों होनना फोरमायदों। 10,000निफ्राय जागायनानै 4 लाख रांसिम फैनाय बिलखौ होनो थाखाय नखरनि बारि बागान हा-हुखौ फानबाबो थोनाय नङा होननायजों लोगोसे बेफोरबायदि बिल हरबाय थायोब्ला फासि नांनानै थैनो गोनां जागोन होननाबो बिथांमोना बुंथिदों। मोब्लिब बिफाननि बेफोरबायदि बिल फैनायखौ होबथानो थाखाय मा राहा लायो समाजसो फोरमायसिगोन। बलिउडनि मुंदांखा समायना आखा-फाखा फावखुंग्रि दीपिका पादुक'णनि देहायाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोनदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बरपेटा पुलिस बिफाना हरनि समाव सिखाव हमनानै मोनदों। थांनाय हरनि समाव सानै सिखावखौ हमो आरो हरनि समाव सिखाव हमनानै मोननाया बिसोरनि जाफुंसारनाय होननानै फोरमायदों। हमजानाय सानै सिखावआ कयाकुजिनि अब्दुल मालिकनि फिसाज्ला शजहन आली, राजु मायानि फिसाज्ला नजरुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अननानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै ला। उननि समाव जाहाथे बेबायदिनो गोदान रादाब मोननो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।